बे मोसानाय समखौथ' जोंनि दिनाव दुलुमैसो मोसाहोयो नालाय जोङो बिनि आगय भुपेन हाजरिकाजों प्रतिमा पान्डेजों माहुत बन्दुरि फिल्म थिखांफैदों डकुमेन्टारि फिल्म थिखांफैदों जों बहायबो बैसागु जानाय दङ आरो माहुत बन्दुरियावबो डकुमेन्टारियावबो ओमफ्राय बेबायदि मोसानायनि उनावसो जोङो एसे देरनानै जोंखौ दिल्लीनि पार्लामेन्टनि फागुवार स्टेज नालाय मानसि बुरजा नांथारगौ आरो मानसि बुरजा नांगौ हिसाबै जोंखौ होलांफालाबायथारबाय फोरोंनानै आरो ओमफ्राय बे गार्लस हस्टेलाव थाग्राफोरखौबो बे रुपबतीमोन दमनथिमोन बिसोरखौबो ओमफ्राय आब' लंखामोन बिराद बुरजा दं आरो ओमफ्राय बिदिनो आं सोरखौबा माने गोसोआव गैलायलायबावला आंनो उन्दैसिनथारमोन बे सम बै ग्रुपआव उन्दैसिनमोन औ आंनो उन्दैसिनमोन अब्ला नों मा फरायखोमोन बै समाव आं लेखाखौनो रोङा फरायनो मोनाखै आब' आंखौ फरायनो मोनैखौनो आदा प्रसेना आङो बिमा बिफा गैयै मावरियासो ओमफ्राय बाहादिनाव थानाय ओमफ्राय आदा प्रसेना बिराद अनोमोन नोंखौ जाम्बिखाय सिगां खालायनोसो लांनो नागिरदोंमोन खारखुमाबाय थायो होननानै बुनो निगिरख्लालायोमोन आदा प्रसेना नोंनि गामिया दायो फाथारमारियावनो जन्मआ फाथारमारि आरो दाबो फाथारमारियावनो आङो गथ'फ्रा दा साबैसे दङ आंनि गथ'फ्राथ' हौवासा सानै ओमफ्राय हिनजावसा साब्रै हिनजावसाफ्राबो हाबा जाजोब्बाय आरो हौवासाफ्रा उन्दैसिना दं आरो दा जेब्ला बै समाव नोंसोरो मोसानो थांदोंमोन औ अब्ला नोंसोरो साबेसेमोन मोसाहैनो थांग्राफ्रा जों बे बागुरुम्बा मोसानायनि प्राइज मोनबोबा जोंना हिनजावफ्रानो 22 जनमोन आरो हौवाफोर सेरजा दामग्राफ्रा सनागुरिनि आदा बिरेन ओमफ्राय सिम्बरगावनि आदा हरबिलास बिसोरो आरो जोंनि लागोनि माबा आब'नि फिसाफोर बे लाथिख'नि बिफा मण्डलमोन दामोन गासै हौवाफ्रानो 20 जनसो दंमोन बुरजाथारमोन नोंसोर थांनायाव माजों थाङामोन दिल्लीसिम बै जोंथ' पार्टियाव रिजार्भेसन खालायो नालाय लांग्राफ्रासो लाङो जों मिथिथारा गाखोग्राल' जों दैदेननायाव थाङामोन बै समावथ' ओरैनो गामिनि बे ख्रिस्टि पार्टि खुलिनाय ग्रुप लिडार आदाया जगेन ब्रह्म ओमफ्राय बेनि बाइक लांनायनि लिडारा आदा प्रसेनजों औ ओमफ्राय माबाया दिल्लीसिम माबाया प्रसेनजित ब्रह्म ओमफ्राय डाइरेक्टरा बे पाब्लिसिटि डाइरेक्टरा रुद्र बरुवा शिलंआवसोमोन नाग्ला राजधानिया औ ओमफ्राय बिदिनो थांबाय थांनानै जोङो गारि फिसाजों गुवाहाटिनिफ्राय थांनानै लोगोआव ओंखारना हरसे सानसे थालायहैयो नेहैयो ओमफ्राय बहायनो जोंखौ गिदिं नायो नेपालि जोंथ' जेबो रोङा हिन्दीबो रोङा नेपालि ओमफ्राय गार' माबा नागा लुसाइ खासि मा होनलाबायो थेवबो बर'खौ सिनाया बै समाव गिलुं ओमफ्राय गिलुंखौथ' जों गिलुं मोनाखै मानसि बुरजा थांनाय आरो उनावथ' देरहानानै जोंखौ बिराद अनदोंसो ओमफ्राय सोर मा लानो फैसा थाखा होनायखौ जों मानो होदोंसो नंदों उनाव मिथियाखैमोन बै समाव मिन्थिया देरहानायखौ मिन्थिया जों फैनानैसो मिन्थिया पेपाराव ओंखारनाय देरहादों बेबायदि आरो ओमफ्राय बे दाख्लै फटक साफायना लाबोदों जोंनि प्राइज मोननायखौ ओमफ्राय दाना जवाहरलाल नेहरु प्रधान मन्त्रि औ प्राइम मिनिस्टारा जवाहरलाल नेहरुमोन औ ओमफ्राय माबाया डक्टर राजेन्द्र प्रसादबो दंमोन ओमफ्राय इन्दिरा गान्धी दंमोन इन्दिरा गान्धीया जोंजों बे केम्पआव ओंखामखौ माबायदि जाहोदों जाफालायहैयोमोन ओमफ्राय मानसिया पाउदारजों दुगैदोंना हाद्रिजों दुगैयो जों मिन्थिया गुफुरानो अन गुन्दै बायदि ओमफ्राय जोङो जुथाबो मोनगाना
ओमफ्राय जेबो गैया जोंहाथ' ओमफ्राय माबाया मा होनो राजिब गान्धीमोन सन्जय गान्धीमोन बिसोर जोंखौ खारदाव खारदाव फट' साफायलाबायदों बे प्राइज होनाय समाव गावसिनि थानाय समाव बेनिफ्राय बेबायदि जानानै आरो जोङो बिदि देरहानानै फैखांनानै आरो दिल्लीयावनो आरो मोजां माबा मोनहैबावदों जोङो स्कप मोनहैबावदों बे RPFफ्रा जोंखौ 6 जन बर' हिनजावफोरखौ लांदों बर' गोजालायो बे RPFफ्रा बिसोरो माबायाव दासो जालुबारि जादों गोदो जों थांनाय समाव मालिगावसो हेड अफिसा ओमफ्राय बे मालिगावआव जोंखौ बिराद आदा माससो पेरेड गेलेनाय फोरोंनानै लांदों ओमफ्राय पेरेड गेलेनाय फोरोंनानै लांनानै दिल्लीयाव बेहायबो आङो भारत माता जानो मोन्दों आबौ माने जोङो कारेन्टखौनो मिन्थिया नालाय गियोमोन गाबगुलायनाय आङो गाखोनोबो हाया गोजौथार ओमफ्राय रायदोंजों मेप खालायनाय ओमफ्राय गेजेराव थानानै त्रिशुल रायदोंनि ओमफ्राय हमनानै ओरै आगदाथिं आशीर्बाद होबाय थार बिराद गोजोननाय मोनदों आबै बै समाव गोजोना गिदोंसो दख'ना गोजा गानबाय ओमफ्राय जोंनाथ' गोदो खानाय जि बुरजा ओमफ्राय साखाफारा खाबाय गोदोथ' बिदि आर'नाइ गैया जोंना जोमग्रा गिदिर गिदिरखौनो जि मोजां ओमफ्राय चन्द्रहालासो गानोना गोदो आरो बिदिनो फुलखुरि ओमफ्राय दाना भारत माता जादों आरो दा बे भारत माता जानायनि फटकफोरखौ जों फटकखौनो देखायनो लाजियोमोन गोदो जों लाबोआखै आरो दा थानो हागौ हजों मिउजियामफ्राव थानो हागौ दा बेसेबां बैसो जाखाबाय आंनाथ' 80सोआवनो थांबाय नोंदां 86 80 औ बिदिनो थांसिगोन आं बुरजा जाबाय आङो ओमफ्राय आरो लखनौआव फिल्म ससाइटिया लांफैबावदों जोंखौ सोरखौ लांफैबावदों जोंनि बे बाटारमारिनिफ्राय लांफैदों लांफैनानै ओमफ्राय मा नाममोन नोंसिनि बाटारमारिनि मोसाग्रा हान्जाया बै गोजोनग्लाय आफाद गोजोनग्लाय आफाद गोजोनग्लाय आफादमोन ओमफ्राय बे फिल्म ससाइटि लांफैनाया जोंखौ लखनौआव फुरा आदा मास दोनैजों MLA हस्टेलाव ओमफ्राय जोङो गाखोनानै आन्दायग्राखाय बे दरखंआव खामखौ सैनानै दोनो नङाबा आन्दायो जे ओमफ्राय लखनौनिफ्राय आरो पाटनायाव आदा मास दोनैजों पाटनायाव रबीन्द्र भबनाव दोनैजों ओमफ्राय बेनिफ्राय आरो पाटनानिफ्राय दानि बे टिभिफ्राव नुयो जे नरकासुर घाट बिमा गंगा दैनि माबायाव बे गंगा दै नरकासुर घाटनिफ्राय गाखोनानै 4 घन्टा माबायाव सनपुर दाबो सनपुराव अक्ट'बराव मेला गिदिर जायो मैदेर फानलायो बहाय लांदों आरो ओमफ्राय फैबाय जोङो बिनिफ्राय बेबायदि जादों आरो मा मा हाबाफारि जाखो दिनै जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 12थि बोसोरसालिया जथुम्मा जे सानसेनि हाबाफारि जों मेहेरगोनाङै जोबनानै थांबाय फुंनिफ्राय लानानै फिरफिला उरायहोनायनिफ्राय लानानै सावगारि बोनाय बादायलायनाय मान बावनाय हाबाफारि आरो मोसामु बादायलायनाय बेफोर हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय आरो जोंहा दिनै थान्दै मेलनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानानै लानाय जाहैबाय मोनसे राफोद जों मोनसे हान्जा दानानै लानाय जाहैबाय आरो जोङो बे थान्दै मेलनि गेजेरजों जोङो फुराना जे थाखानाय माखासे गोजाम जों मावनांगौ जे थांखिफोरखौ जोङो रिभाइभ खालामनानै लाफिननाय जाहैदों आरो इयुनाव जाहाथे जोंनि बे गोदान मावफुं आफादा बे हाबाफारिखौ मावलांनो हायो जे बर' हारिमुनि बिथिङाव एबा फोथाराव जोङो हारिमु जौगानायनि खामानि मावलांनो हायो बेखौ मावलांनो होननानै जोङो थांखि लायो जिल्लानि सिङाव थानाय नोंगौ जोङो दिनैनि बे बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों जोङो गागि मोसागिरि 1957 मायथाइयाव जे अस्ताद कामिनी नार्जारीनि दैदेननायाव दिल्लीयावहाय जे भारतनि गणतन्त्र सान फालिनायाव जे बागुरुम्बा मोसाहैनानै बिथांमोनहा देरहाबोदों दा बिथांमोनहा देरहानानै जोंनि बर'नि जे मान इज्जतखौ बिथांमोनहा बारायबोदों हारिमुखौ बिथांमोनहा फोसावबोदों हारिमुनि मानखौ बिथांमोनहा बारायबोदों हिसाबै जोङो बिथांमोनखौ जोङो गासिबो मोनजोबाब्लाबो
दङब्लाबो दिनैहाय बिथांमोनहा जोंनि गेजेराव गैला गोबाङानो दिनै जोङो जोंनि गेजेराव क'क्राझार नोगोराव थानाय बाथारमारि गामिनि सासे जोंहा नयस्रि ब्रह्म होननाय बिथाङा बै समनि सासे मोसाखावरि बिथाङा जोंनि गेजेराव दाबो थांनानै दङ जों बिथांखौ जोङो मान होनानै दिनै बिथांखौ जोङो मान बावनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनगिरि आफादगिरि जे कान्तिस्वर महिलारि जे आदा बिथांखौबो जोङो दिनै मान होनाय जादों दुलाराय बर' हारिमु आफाद क'क्राझार जिल्लानिफ्राय गोदान गोजाम महरगिरि आर्टिस्ट बिथांमोनखौ जोङो गेट टुगेदार एबा जोङो लोगो हमलायनाय हाबाफारिखौ लादों दिनै जों खावलायनाय बायदियैनो बिथांमोनहा जोंनि गेजेराव नुजाफैदों जे जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय आरो गोबां आलासि बिथांमोनहा जोंनि गेजेराव नुजाफैदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा जोंनि बे आर्टिस्ट मिट एबा गेट टुगेदार हाबाफारिखौ बेखेवनानै थांबाय आरो जोंनि गेजेराव जर'खा आलासि हिसाबै जोंनि सानजा क'क्राझारनि MLA बिथां लरेन्स इस्लारि बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैदों आरो गोबां आलासि बिथांमोनहा जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद होफैदों। 22थि बोसोरसालिया जथुम्मा गोजाम कमिटिखौ सिफायनानै गोदान कमिटि सोरखौ नेहाथारि गायसननाय जादों आरो मा हाबाफारि जादों दिनै जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 22थि बोसोरसालिया जथुम्मा जे सानसेनि हाबाफारि जों मेहेरगोनाङै जोबनानै थांबाय फुंनिफ्राय लानानै फिरफिला उराय होनायनिफ्राय लानानै सावगारि बोनाय बादायलायनाय मान बावनाय हाबाफारि आरो मोसामु बादायलायनाय बेफोर हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय आरो जोंहा दिनै थान्दै मेलनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानानै लानाय जाहैबाय मोनसे राफोद जों मोनसे मावफुं हान्जा दानानै लानाय जाहैबाय आरो जोङो बे थान्दै मेलनि गेजेरजों जोङो फुराना जे थाखानाय माखासे गोजाम जों मावनांगौ जे थांखिफोरखौ जोङो रिभाइभ खालामनानै लाफिननाय जाहैदों आरो इयुनाव जाहाथे जोंनि बे गोदान मावफुं आफादा बे हाबाफारिखौ मावलांनो हायो जे बर' हारिमुनि बिथिङाव एबा फोथाराव जोङो हारिमु जौगानायनि खामानि मावलांनो हायो बेखौ मावलांनो होननानै जोङो थांखि लायो जिल्लानि सिङाव थानाय नंगौ जोङो दिनैनि बे बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों जोङो गागि मोसागिरि 1957 मायथाइयाव जे अस्ताद कामिनी नार्जारीनि दैदेननायाव दिल्लीयावहाय जे भारतनि गणतन्त्र सान फालिनायाव जे बागुरुम्बा मोसाहैनानै बिथांमोनहा देरहाबोदों दा बिथांमोनहा देरहानानै जोंनि बर'नि जे मान इज्जतखौ बिथांमोनहा बारायबोदों हारिमुखौ बिथांमोनहा फोसावबोदों हारिमुनि मानखौ बिथांमोनहा बारायबोदों हिसाबै जोङो बिथांमोनखौ जोङो गासिबो मोनजोबाब्लाबो दिनैहाय बिथांमोनहा जोंनि गेजेराव गैला गोबाङानो दिनै जोङो जोंनि गेजेराव क'क्राझार नोगोराव थानाय बाथारमारि गामिनि सासे जोंहा नयस्रि ब्रह्म होननाय बिथाङा बै समनि सासे मोसाखावरि बिथाङा जोंनि गेजेराव दाबो थांनानै दङ जों बिथांखौ जोङो मान होनानै दिनै बिथांखौ जोङो मान बावनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनगिरि आफादगिरि जे कान्तिस्वर महिलारि जे आदा बिथांखौबो जोङो दिनै मान होनाय जादों दुलाराय बर' हारिमु आफाद क'क्राझार जिल्लानिफ्राय गोदान गोजाम महरगिरि आर्टिस्ट बिथांमोनखौ जोङो गेट टुगेदार एबा जोङो लोगो हमलायनाय हाबाफारिखौ लादों दिनै जों खावलायनाय बायदियैनो बिथांमोनहा जोंनि गेजेराव नुजाफैदों जे जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय आरो गोबां आलासि बिथांमोनहा जोंनि गेजेराव नुजाफैदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा जोंनि बे आर्टिस्ट मिट एबा गेट टुगेदार हाबाफारिखौ बेखेवनानै थांबाय आरो जोंनि गेजेराव जर'खा आलासि हिसाबै जोंनि सानजा क'क्राझारनि MLA बिथां लरेन्स इस्लारि बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैदों आरो गोबां आलासि बिथांमोनहा जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद होफैदों। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738